दैज्लां बोथोरनि गायनाय फुनाय बोथोराव जाय जेरै हागौ गायनाय फुनायाव बेस्थ बेबायदिनो मोनसे गामियाव रायजो नाङैनो रंजा बाजायै सानसेयावनो 12 बिगा हाखौ सानसेयाव गायजोबो गामिनि रायजोफ्रा आरो बे हाबाफारिया थांनाय 40 बोसोरनिफ्रायनो रायजो नाङैनो बेबायदि आबाद मावनानै जागासिनो बे गामिया धेमाजि जिल्ला जनाय मुखुमानि सिङाव थानाय 1 नं लादांगुरि गामियाव दिनै रायजोनि हाखौ सानसेनो गासै रायजो ज' जानानै हाल जांख्रा खालामनानै 12 बिगा हाखौ गायजोबो गोबां सान्दुं दुंनायजों गायग्राफोरा खस्थ'यैब्लाबो गायजोबदों दिनै माइ गायनायजों लोगोसे गामिनि आफादगिरि रबिराम बसुमतारिया सिगांनि समफोराव बेबायदि सान्दुंजों गायनो मोनाखैमोन नाथाय देग्लाय दै सारनानै गायनांनायखौ दुखु फोरमायदों आरो दानि सोलिबाय थानाय सरखारनिफ्राय बे गामियाव 40 बोसोरनिफ्राय बेबायदि आबाद मावनानै जागासिनो बिनिखायनो जोंनो दैनि मेसिन बायदि नांगौ रोखोमनि आबाद मावनायाव बाहायनांगौ आगजु होनांगौ होननानै फोरमायदों नै सेनं लादांगुरि गामिया रायजोयैनो माइखौ गायदों बे हिसाबै नोंथाङा गामिनि गाहाय आफादगिरि हिसाबै दिनै बे नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जोङो सेनं लादांगुरि गामिया दिनैल' नङा जोङो बेयाव दिनैसिम 30-35 बा 40 बोसोर जाबाय जों दिनैसिम बेयाव रायजो जाजेननायनिफ्राय जोङो बेयाव रायजोनि हा खेथि आबादखौ मावनाय जायो बे खेथि आबाद मावनायाव जोंहा जोबथारनायाव गासिबो आइजो आइला जोङो गोबां खस्थ' खालामनायनि गेजेरजों दिनैनि बे जोङो रायजोनि खेथि आबादखौ दैखांना लानाय जायो आरो गासै खै बिगा दं हाया जोंनि हाया गासै 12 बिगा जागोन 3 फुरा होननानै बुंनांगोन 3 फुरा होनना बुंनांगोन दिनैनि दिनाव नुनो मोनदों खोब सान्दुंनि गेजेराव दै सारनानै मानानै खेथिखौ मावदों सरकारनिसिम माबाफोर बिगोन नामा बेथ' मोजां खोथा मानो होनना बुङोब्ला जोङो दिनै खोब सान्दुंनि गेजेरजों खस्थ' लोगोसे बाव जोङो जोंनि खेथि फोथारा एसेबां सुबिदा नङा बे सुबिदा नङा हिसाबै जे जोंहा नै माखासे दा गोरान गायनायखौ जों नुनो मोनदों जोङो दैमा आरो अखानि एसे उसुबिदायाव जोङो दिनै नैबे गोरानबो थुनानै गायनो गोनां जादों जोंनि आइजोफ्रा बिनि हिसाबै जुदि रायजोआव अनसुंथाइ होयो सरकारा अननानै जुदि अनसुंथाइ होयो दैनि बेब'स्था खालामना होयो अब्ला जोङो बेखौ खोब गोजोननाय मोनगोन होननानै जोङो रायजोनि जानाय आङो बिथांमोनखौ गुरैयै खावलायनाय थादों आरो दिनैनि दिनाव बे माइ गायनायनि खेथिखौ उनाव बोखांनाय माइखौ मा खालामगोन जोङो बोखांनाय माइखौ जोंहा ओरैबायदि मोनसे रायजोफ्रा गावजों गावनो सुबिदा लालायनाय जायो जे जोंहा सोरबा जुदि जानो गैया बै जानो गैयै सुबुंफोरनोबो जोङो बिथांमोनजों थाइसे थाइनै खमावबाबो जों बिथांमोननो माइखौ फाननानै होनाय जायो आरो बिथांमोननो बे गामियाव गंबेसे न'खर दङ दिनै जोंनि गामियाव 15 न'खर दङ 50 गोरोन्थि जादों आंनिया 50 न'खर दङ 50 न'खरा जोङो नैबे खेथि आबादखौ जोङो बोखांनाय समाव जों माइ मारा नाखांनायावनो जों बेखौ माइखौ राननाय जायो आरो दे जोंनि बे सेनं लादांगुरिया जिखुनु जोंनि दा जोबथा दिनै रायजोनि हाल जांख्रा होननानै बुंदों जिखुनु जोंहा गोदोनिफ्रायनो बेबायदिनो ज' ज'यैनो मावलायनाय जोंहा मोनसे माबा दंखायो बे हिसाबै जोङो जोंना इस्टाब्लिश जाजेननाया गामिया 1981 निफ्रायनो जोङो रायजोनि मोनसे जेनेबा हा जों लाखिनानै दोनदोंमोन बे हा लाखिनायखौनो जों गोदोनिफ्रायबो मावबोनानै दासिम जों मावबोगासिनो दं दा जोङो खस्थ' मस्थ'नि गेजेरजोंबाबो दा जों माखासे जोंना असुबिदा दङ माखासे गोरान जेनेबा हाया जोंना गोजौ गाहाय दङ थेवबाबो जोङो दिनैनि गेजेरजोंनो जेनेबा दिनै जोंहा गायजोबथारनायनि मोनसे थांखि दं हिसाबै जोङो बे गायजोबनायखौ जोङो दिनै लानानै जों दिनैनि जिखुनु जों सेनं लादांगुरिया दिनै जोंनि बे आबाद फोथारखौ जोङो फोजोबनायखौ दिनै खालामनाय जादों आरो बेखिनि हाखौ ओरैनो ट्रेक्टरजों एवनाय जायोना मोसौजों एक्सुवेलि जोङो बेखौ हाखौ जोङो देग्लाय एसे चेन्ज लाबोदों मानो होनबा जोंना हाया एसे गोराखाय जोङो ट्रेक्टर माने रुटार बाहायदों फार्स्टआवथ' जोङो खारायजेननाया मोसौजोंनो खारायजेनदों उनावहाय जोङो गेजेर खन्द'आव ट्रेक्टर हालेवनाय जादों आरो ट्रेक्टरजों ओरैनो रायजोनि हाखौ न'खर गायखांनायनि उनाव गायनाय जायोना सिगाङावनो बिदि जोङो मेनलि रायजोनि माखासे सुजुग आरो सुबिदाखौ नायनानै जोङो रायजोनि बे माइ गायनायखौ लानाय जायो आरो बिदिनो एक्सुवेलि जोङो न'निखौ एसे गायखेरखांनायनि उनावसो रायजोनिखौ गायनाय जायो आरो बेखिनियानो नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट
जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेयार पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेयार पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-226-133 9101-536360 700-226-133 9101536360